प्रभु जीशु ख्रीष्टनि जोनोम सानखौ सारापीटियाव पालन खालामदों। जोंबो क'क्राझार टाउन बाप्टिस्ट हिसाबै बेखौ फालिदों। बेवहाय ख्रिस्टानल' नङा गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बाहागो लाफैदों आरो बे बर'दिननि गिदिर सान बे साननि उपलक्षे जों सारा पृथिबीनि जेसेबां मानसिफोर जोंनि बड'लेण्डनि मानसिफोर भारतनि मानसि बयनोबो जोंनि बे मण्डलनिफ्राय बयनोबो हेपि ख्रिस्टमास गोदान बोसोरनि गाहाम हरनायखौ हरबाय। लोगोसे बर'दिननि गाहाम अनसुंथाइखौ बयनोबो हरबाय जाहाथे बयबो बे बोसोराव जे रोखोमै गोजोनै सान्थि थांनानै थानो हादों फैगोन बोसोराव बयबो सान्थि थांनानै थायो बेबायदि बयबो आसा खालामो। दिनै बर'दिनखौ जों मानो फालिदों बे गोदान नङा जे बे संसाराव मानसिया पापि जाबायमोन, गावजों गाव बुथारलायनाय दानथारलायनाय, गावजों गाव बिसास गैलाय बेबिसारि जाजोब्बायमोन। बे समाव जिशु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनांदों। मानोना बिफा इसोर जिशु ख्रिस्ट'नि बिफा गोजौआव थानाय आफा इसोरा मिन्थिगौ जे संसारनि पापखौ बासायनांगौबा रावबो हाला। ओंखायनो बेयो गावनि सासेल' फिसाला जिशु ख्रिस्ट'खौनो बे संसाराव जोनोम हरदों आरो बिनि दारैनो बिनि थैखौ कालभारि क्रुसाव बोहैहोनानै बिनि थैखौ जाहाथे बयखौ गोथार खालामदों आरो बयबो पापिखौ गोथार खालामनानै गावनि फिसा इसोरनि फिसा जानो अधिकार होदों। ओंखायनो दिनैहाय बे जोनोम सान प्रभु जिशु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ बयबो बर'दिन हिसाबै फालियो। बर'दिन माने असमिया बर माने बोर, दिन माने दिन सान, बोर मोननाय सान हिसाबै जों फालिदों। ओमफ्राय जोंबो दिनैबो बाहाय क'क्राझार टाउन बाप्टिस्ट चार्चआ बेखौ फालिदों आरो सारापीटियाव फालिदों। ओंखायनो बे बर'दिन फालिनायजों सारा पृथिबीनि जेसेबां ख्रिस्टान आरो नन ख्रिस्टान बयनोबो आङो गोसो गोरबोनि जोंनि मण्डलनि जानानै बर'दिननि गाहाम हामलायनायखौ हरबाय। फैगोन समफ्राव जाहाथे जों गोजोनै थांनानै थाथों, इसोरा बयखौबो अनथों बेखौ आसा खालामबाय। जों दिनै डिभ'सनेल सार्भिस जों इसोरनि मुङै मेथाइ खनबाय, रंजाबाय, मोसाबाय। दा इसोरनि मेसेज लागोन आरो बेनिफ्राय प्रेयार खालामगोन। जों बेमारफोरनि थाखाय प्रेयार खालामगोन। जोंनि देशनि दैदेनगिरिफोर सरकारनि गासिबो आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि देशफोरनि जेसेबां दावराव दावसि नांलाय खमलाय जागोन बेफोरनि थाखाय जों प्रार्थना खालामगोन जाहाथे देशआव इसोरनि अननाय सान्थि फैफिनो, गोजोननाय फैफिनो आरो बयबो बेजों बे बैजों बै जाथिजों जाथि देशजों देश धर्मजों धर्म सैसोलायनानै थांनानै थानो हायो बेबायदिनि थाखाय जों प्रेयार खालामगोन। बे साभाबिक मानोना बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर रंजानाय सान, जाय सानजों जोङो पापिब्लाबो गोथार जानो हादों, जाय सानजों जों पापिब्लाबो संसाराव इसोरनि अननायजों इसोरनि फिसा जानानै थांनानै थानो सुबिदा मोनदों। बेनि थाखायनो बयनिबो थाखाय रंजाथाव दिन आरो ख्रिस्टान मानसिफोरनि थाखाय बे देरसिन मोनसे दिन गैला जों बेखौ बिसास खालामो। ख्रिस्टानल' नङा सारा पृथिबीनि मानसिफ्रा पापि जाबायमोन, बेखौ जिशु ख्रिस्ट'आ फैनानै बासायफैदों। बेवहाय ख्रिस्टान नङा, जिशु ख्रिस्ट'आ मोनसे जिउनि लामासो, मोनसे धर्म नङा, बियो जिउनि लामा। पापिफोरखौ बासायनो थाखाय फैदों आरो बेबायदिनो मानसिफ्रा संसाराव बासायनायखौ मोनदों। ओंखायनो बे गिदिर दिनाव जों बयबो रंजादों मोसादों आरो जोंबो बहाय रंजादों मोसादों।